Hello guys, mình दा माइ गायनो थांनो नागिरबाय आरोना ओमफ्राय थालिर जादों नै बिफानि हाजोआ जों थांगासिनो जांख्रा जानो फैदों जोङो लोगोफोर जांख्रा दिफालि जांख्रा जानो फैनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों ओइ अम्बासिनोहालाय गोजोननाय मोनदों नोंसोर दिनै बेदर एसे अरखाखासिगोन बरिया बेदर अरनो मोनसैना अरसिला जोबनांगौ दिनै दुब्लियाबा बेसे गोजानथाय नुबोआखैनो बिबोनां उन्दैनाव फैदों दिनैसो फैफेरदां नै फार्स्ट टाइम ओमफ्राय माइखौबो देग्लायहाय दिनैसो फार्स्ट टाइम गायगोन आं देग्लायहाय थांगासिनो माबासो गोरासो गबाय खन्द'आव माइ गायखांनो जांख्रा दिनै जांख्रानो ओंखायनो होबोबाय जों जानो दा बिबोनां सोमखोरखौ होनदों मेफ्लेजोबनांगौ होनदां हाब्रुजों आंखौ दा मेफ्लेनायसो थिबो आंना सिथु जाजोबो मोदोमा खारखांनाय थुनथुनना होख्लायनांगौ अम्बासिखौ जोंहा देफ्लेजोबनांगौ हाब्रु आं जि खारगोन रायजोफोर आं बिदि हाब्रु मोदोमाव फुनबाथाय मोदोमानो आं मेवखांजोबखायो ओमफ्राय सिथु जानोसै मानलुजोबसै आरो जोंना मानलुआ जोंना सुपार दुपार गासै मोदोमफोरा नोंनालाय दोनजासो जोङो बिस बिगा 30 बिगा गायबावनो नङासोला 20 बिगा गायग्राखौ नायनांगोन गायबायबो बिसबा जिनो गायजेननायनिफ्रायनो खांग्रोआसै एफा गुफुर मानसियानो ना जा गोजानखा दुब्लियानो जि थाबायनानै मेंजोब्बाय आङो हां थोनो मोनबाय मानसियानो ओरैनो मा होनो हायथुथुखा आंहा ओमफ्राय दाना हाया जा गोजानखा लोगोफोर दुब्लियानो मेंगुलायबाय आङो थाबायनानै सान्दुंआबो सान्दुंआ बिदि दोमैहां सुग्लिनो दोनफैनायजों जा खुलुमोनलां इसोरखौ नोंसोरलाय ओमबासि नै बिसा आयौ नै दब्लाय गिदिरबा आं जि नाहर बायो लोगोफोर ओमफ्राय दब्लाय फिसाबा जा मोजां मोनसै आरोना दसेनो थाब गायखांनानै बारलांनो मोनो नालाय ओमफ्राय आथिं रुबायजोबबाय थाबायनाया मानसियानो हायथुखा नालाय आरो नै अखा दोमैना होबावदोंसो जों फैनायाव खाफाल मोजांब्रा जोंफोरो दा ओरैनो अट' गाखोना ओरै खावलाय खावसे गोसोम जाखादों आंना ओरै फारसे नांजोबनानै ओमफ्राय दासो नै एसे दाबो थाबायनानै जि मेंबाय माइ गायनो मोनलांगौ नै मोनफैबायना दिफालि मोनफैबाय दा मोनफैबाय एबार अबे गायखांलै लोगो मोना एसे दङ आयै गायखाङाखैलै बेलाय मेरला दंना फैबाय गायखांबायलाय नासो सफैबाय एबार खेबगासिनोखा जोंनो एसे खम होबाबो जासिगोन ना आं मुसुं मुसारसो मोननो नागिरदों खायसे खेबगासिनो खेबगां नुदों आं एसे मुसुं मोनो बिलाय आङो बे बोसोराव दिनैसो फार्स्ट टाइम माइ गायनो नागिरदों लोगोफोर सनाफोर दख'ना हाथुमोन थाबाय आरो आं दा गायहैनोसै ओमफ्राय उरि लानांगौ बेखौ आंना सान्दुं हाया माइ गायग्रानि फिसाफ्रा बेखौथ' होनो माइ गायग्रानि फिसाखौ आं गायनायसै गायनायखौ नायदो माबायदि ओमफ्राय आरो दै गोबाव लासैसो गायो गुवार गायदो
हा औ आं एबारसो बे बोसोराव दिनैसो फार्स्ट टाइम गायगोन आरोना लोगोफोर बारा गायथाराबाथाय मानि स्पिड जानो नागिरा गायबाय थाबासो गायनो जायाखै मानो लांदां दोनखो नोंलाय बद्रायबाय जारुङा होनदों आंहा बिदि जाबाय थाबा हामगौना दै जब नङाबा एसे मोजां जागोन जाबाय दसे जिरायथ'नोसैलाय लोगोफोर जोंहा मोजांनो बिफानिफोर मोखांबाय जादों जालानो मोखाङानो गोजा जाफबजोब्बाय आंना बारा सान्दुं गैयैखायसो माइ गायनो खिथोब्रा जालाना बिफानि ओरैबायदि मोखाङानो गोजा जाजोब्बाय आंना अयथासार सान्दुं दिनै ओमफ्राय नै साहा लोंनो नागिरदों आरोना मा जायो बे ज'नो जिरायदों दंबावोसो नै जि गुवारनो केसखौ लानानै जाग्रा जानो नागिरबाय नै जोबना होनदों हनै दामफ्लेबाव बोरैमोनलाय सामसखौहाय बानायदों नोंलाय दे रानदो दे दै लोंनोसै नै जाग्रा जानो नागिरबाय जोंहा बोरै खेवनांगौ जाखोथाय नै खाफेला जोबनायसो ओमफ्राय आं बोरै रानगोन दे मोनजाखै आइ थाबायलांजोबो बोरायफोर सानसे खाथि बोरायफोरबावसो ना दोलो दोलो आंनि आथिंखौ जि बोरैबा नुखाबाय ना दा जानला मोनला जिरायनाय नुबा सासे नुबा जों ओंखारलायगोन आङो नुहोनांगौ दे बारा खेबनाङा एसेल' आंनो माबा फुलखौ दाहर मिस्टिखौ लाबोबानो जायोमोन फुलि जाबायनो रुटि लोंबाय ज'नो माइ गायखांनानै बायखौ जाहोनानै आरो गायफिनबावनांगौ गाग्लिजोबो दाउ गाग्लियो हांसो गाग्लियो बेनाल' नाङाखै जोंना गासिबनाबो नांजोबनाय अमबासिनाल' नाङाखै गैला मेगना नायनो हाबावला ओमफ्राय हमबासो रावबो फुना ओमफ्राय बेखौ बेफोरसो दाना मा गैला आयौ बेखौ माबायदि नुखो नायलाय खानायजों मानसिजों खानाया नायना आंनाव
ơi Apa dah kan ni sini? ơi đừng à cái này hứa à ghê lắm. Ada. Mai gimana ni guys ini? Siapa di pasar baik? Baca you. Aku gini ni tu orang halah hatan ni. Jangan. Nóng lắm, trên hộp rồi. Này này này, hai mai thì cả hư trả chụp bay. Ôi, sao tụi này kìa. Aku tahu. Anak này. Mina ni udah saja belam. Kau mau apa pun beri bah. Terus kamu mau apa? Di lưng Mày là